जोङो बेयावहाय प्राय गासिबो माबायानो हाग्रामानि पार्टियानो आरो हाग्रामाखौनो होगोन होननानै जोङो खौसे जानानै जोङो दंखायो 100%आव 100 बियो देरहाखागोन 100आव 100 दं होननानै बिसोरो खनसे नङा खननै बिसोरो सोंखारिनानै दोनबाय थानायखाय जोंबो जेनेबा बेखौनो बुंनो फोरमायदों जाहाथे जोंनि ककिलाबालिगावआवहाय बेफोरबायदि बदनाम दा जाथों होननानै जोङो दिनै इउपिपिएलनि दोलो हिसाबै जोङो डाइरेक्टनो गसंखांनानै बेखौनो बुंनो सानो जाहाथे जोंनियावहाय 100आव मिनिमाम 80%आनो जोंनिया इउपिपिएलआवहाय दं होननानै जों डाइरेक्ट थांखिना बुंनो हायो मैया जों गामिनिफ्राय ससियेल मिडियायावहाय फंनैसो बाथ्रा भाइरेल जादों माने 100आव 90%आनो माने बिपिएफ दोलोजों दं होननानै बुंजोबदों दा बेफोर खोथाया गासिबो नंखाय दा बिनि थाखायनो जोङो इउपिपिएलनि दं होननानै जों दिनै बेखौनो मोनाबिलि समावहाय प्रुफ होनो नागिरदों सिगाङावबो बिसोरो मोननै मोनथाम खनसे नङा खननै नङा जोंनि नैबे ककिलाबालिगावखौ नांगोलजों 100आव 100 दं होननानै बिसोरो खनसे नङा खननै बिसोरो सोंखारिनानै दोनबाय थानायखाय जोंबो जेनेबा बेखौनो बुंनो फोरमायदों जाहाथे जोंनि ककिलाबालिगावआवहाय बेफोरबायदि बदनाम दा जाथों होननानै जोङो दिनै इउपिपिएलनि दोलो हिसाबै जोङो डाइरेक्टनो गसंखांनानै बेखौनो बुंनो सानो जाहाथे जोंनियावहाय 100आव मिनिमाम 80%आनो जोंनिया इउपिपिएलआवहाय दं होननानै जों डाइरेक्ट थांखिना बुंनो हायो आरो बे खोथायाथ' माखासेयानो नंखाय मानो होनना बुङोबा बिसोरो सिगाङाव अनलि पार्टि जानो होननानैल' बुंदोंमोन मेल मिटिं बेफोरबायदि खुंगोन होननानै बिसोरो डाइरेक्टलि खोन्थायाखै अकल माने पार्टि जानो होननानै लिंलांदों मानि पार्टि बेखौबोथ' डाइरेक्टलि बुङाखै दा नैबेनि थाखाय जोङो बेखौबो डाइरेक्ट निस्सय थगायनानै बिसोर लांनानै डाइरेक्ट बिपिएफनि जानानै बिसोरो बोसोमनानै जेनेबा मिडियायावहाय हगारदों जोंबो माखासे भिडिअखौ नुदोंबाबो माने डाइरेक्टलि मिथिजोबाखै अब्लाबो भिडिअआवहाय नुनाय हिसाबै जों डाइरेक्टलि बुङो जे इउपिपिएलनि मानसिफोरखौ लांनानै बिसोरो माने एसे अयनाय खालामनाय जादों आरो आं बेखौनो बुंनो सानो ककिलाबालिगावआवहाय दिनै मोनथाम मण्डलनिजों समस्थिजों जोंना माबा मोनसे माबा जायो जेनेरेल मिटिं जायो नैबेनि गेजेरावहाय भटार्सआ गासै 203 दङ दा बिनि बेलायावहाय जोङो 203आवहाय मिनिमाम 60-70%सोआ जोंनि इउपिपिएलआवहाय जयेन दं होननानै जोङो मिथिना मोनदों आरो मानगोनां प्रमद बर'खौ जोङो गिबियाव हामबायबावनाय जासिहरबाय गोबां समनिफ्रायनो जोंनि बर' फिसाफ्रा गफुरनियाहाय नैबे बिटिआरखौनो नांगौ होननानै दिनै एनडिबिफ्राबो 537 जन गावनि देहाखौ गावनि जिउखौ जेनेबा जिउ दान होनानै बर' बिमानि थैखौ लानानै जेनेबा बिसोरो बड'लेण्डखौ नांगौ होननानै दिनै जुजिसेयाव दिनै बिटिआरखौ मोनफुंनो हाबाय दा बिनि थाखाय जोबोरैनो रोजा रोजा साबायखर बावनाय जासिहरबाय जोंनि रायजोनिफ्राय आरो बेजों लोगोसे सिगां मावलांनाय जिथुनाखि हाग्रामा सरकार 17.5 बोसोर बियो बिथाङा सरकार सालायबोदोंमोन दा बिनि बेलायावहाय बिथाङा जोंनि गहपुर एरियाखौ मोनसे आसनिबाबो चिफ मिनिस्टार जानानै बियो माबा मोनसे फिसा बर' फिसाफोर दं होननानै बियो आसनि मोनसेबाबो हरनांगौमोन दा बिनि थाखाय जोङो नुदों बे गहपुर एरियायावहाय बे 17 बोसोर सालायनायनि गेजेरावहाय माबा मोनसेबाबो आसनिबो हराखै आरो जेबो हराखै आरो सिगांहाय नांगोल पार्टि फैदोंमोन नांगोल पार्टियावबो जेनेबा प्रेसिडेन्ट जाहा नैबे मेम्बारजों प्रेसिडेन्ट गाखोदोंमोन जोंनि सनापुर पन्चायतआवहाय नैबे प्रेसिडेन्ट जानाय समावबो आरो जों गामियावनो मेम्बार सासे दंमोन बे समावबो जोङो जेबो मोनसे माबानिफ्राय सरकारनिफ्राय बिपिएफ सरकारनिफ्राय जों रायजोनिफ्राय मोननायबो जायाखै आरो गुबुन जायगायावबो होखानाय जायाखै आरो